सिगांफोराव बाहायफेराखैमोन माने दा सानदों आरो आङो ओंखायनो गैथ'आबो नालाय लोगोसे फैगोनबो नामा आरो रायजोफोरखौबो लोंहोनो हागोन लोगोसे सोरबा बायदिया माब्लाबा माने गरम दिनफोराव माने मा जागोन मा लोंगोन बेफोरबायदि मोनसे खाराव जायो बेफोरबायदि जों गोजोन होनो हागोन खोमा रायजो राजाफोरखौ दैलिग आरो जायगाया बबाव जागोन जायगाया नोलोबारि दैलिग सेन्टारावनो आरोखि मानो गुवा आरो गुहेर खुलि दे माफा बिरनि मानसिफ्रालाय लोंग्रा साबैसे आरो लोंग्रायालाय साबैसे नायग्रासो बांसिन माथो माबायदि नायदों हनै खायसा ओपनिं ना दे आमिও खायसाम ना ओपनिंखौ लोंथारोसैनो माने फार्स्ट ना ओपनिं ना खायसा ओपनिं दे kita tuh dijual lagi. Anggaran hotel ini. Opening deh, jangan first time mana opening sudah nggak baik jauhai. Ini beda baik. Nelayan proper nelayan. Dah jangan sampai pisah nang lada. Opening ni, sampai malika ser actually. Ser ni malika ser ni. Baik macam ini nang bekunan nanti sampai juti baik. Nelayan yang mana fast mana kira-kira mesin guna bumba. Senang ni, dah tu mana fast labu baik. Mana busur dah baik. Mana nelayan kira-kira mesin guna labu terakhir. Ada apa kira-kira naik. Menurut terakhir. Jadi serba kalau jadi. Ni biji jadi leng negara sedongla. Ni biji ni nelayan di ni fry. Menurut signal itu mana kapsiau thai bisa lagan. Anggur itu mizang micia. Dah mana yang opening tu kalam baik. Mana sesuatu bangau angin besar bah kapsiau bis bangau. Thai anggur itu mizang micia. Jadi mana opening mana isabai. Kredit naik isabai yang khas mana lengjen bayar ki. Dah mana. Wow. Dah lima. Malika leng naik di nama? Oh di sini ke Malik tu? Dini kasih bu, mana offer nama kasih dini. Ini berapa leng naik mas na? Dini offer nalai. Seni, apa yang mesin seni? Nengsa. Naik nengsa. Madam apa itu bukan nengsa luhu lah beje. Mana? Opening ah. Gelasnya Thai bisi pan ngelak dah. Gelasnya Thai bisi ni. Mas beri kental nak gelasnya Thai bisi? Ni gelasnya. Wah. Baik kita dua kali siapa ni? Opening boleh? Nimok lokai tu kaisa. Dua kali siapa tu? Ini kan apa ni? Nak kopi ni kan? Video lo ya sengkele. Nah, otono itu nimok dalan ni. মানে এতিয়া নিমখ দালিলে মানে টেস্টটো মানে বেলেগ হল বহুত ভালো হইছে ভালো হইছে না এটা আৰু নিমু লগাইছে লগা নাই নিমু লগা নাই নিমখ অ নয় নিমু লেমন নিমখ দালা নাই আপুনি কি ক'ব বিচাৰে যেনেবা আজি আপোনাৰ অৰ্গেনিক হয় বহুত ভাল লাগিছে মই অতনে একবাৰ টেস্ট কৰিছিল একদম নিমখ দালা নাই এতিয়া নিমখ দালিছে আৰু অলপ নিমু দালিলে মানে আৰু বঢ়িয়া হ'ব আপুনি মানে নলবাৰী ৰাইজে কিবা ক'ব বিচাৰে নেকি মই নলবাৰী ৰাইজক কৈছো হেতু আজি ফাৰ্ষ্ট টাইম আমাৰ এইটো ককাইটো বহুত ভাল কাম কৰিছে তাৰ কাৰণে সবে আই পিনি ধৰক এইটো গিলাসটো এটো 10 টকা 20 টকা একো নাই নিজৰ একদম ধাৰ কাৰণে বহুত ভাল হ'ব বঢ়িয়া থ্যাংক ইউ বঢ়িয়া ন নাই দাদা नोङो मा बुंनो सानो जेनेबा नैबे जोंहा नोलोबारि रायजोनि माखासे रायजोफोरखौ जे नों जे गोदान जे मेसिन लाबोबाय खुसेर बिदैथ' जों लोंनोबा टाउनाव थांनांगौ जायोमोन दा बेयाव नोङो मा साननानै लाबोखो जेनेबा बेवहाय बेखौ एसे खोन्थाना होदो ओरैनोथ' सिगांफोराव बाहायफेराखैमोन माने दा सानदों आरो आङो ओंखायनो गैथ'आबो नालाय ओंखायनो लोगोसे फैगोनबो नामा आरो रायजोफोरखौबो लोंहोनो हागोन लोगोसे सोरबा बायदिया माब्लाबा माने गरम दिनफोराव माने मा जागोन मा लोंगोन बेफोरबायदि मोनसे खाराव जायो बेफोरबायदि जों गोजोन होनो हागोन खोमा रायजो राजाफोरखौ ओमफ्राय जेनेबा मोनफ्रोमबो मंगलबारावल' मोनगोन ना दैलि मोनगोन नोंनावहाय हा
दैलिक आरो जायगाया बबाव जागोन नोलोबारि दैलिक सेन्टार दैलिक सेन्टारावनो आरोखि नङा होमबा ओमफ्राय गिलासाव थाइबेसे लागोन बायदि 20 थाखा बे 20 थाखा आरोना जाबायना नोंथांमोना खोनाबाय जानांगौ जोंनि नोलोबारियावबो फार्स्ट माने खुसेर बिदै फेरेग्रा मेसिनखौ जानाय गारि लाबोबाय मोजां मोनदों आंबो गोसोआव माने मानो जाहैबाय जों मोनसे समावहाय बेफोरबायदि बिदै लोंनोबा जोङो टाउनाव थांनांगौमोन बावबा एसे गोजान जायगायाव थांनांगौमोन आरोना दा माने जाहैबाय जोंनि जायगायावनो मोनफैबाय मोनलोंबायबो मोजां मोनबाय जुदि सोरबाफ्रा जुदि एबार गरम बोथोर फैबाय सोरबाफ्रा जुदि जुदि खुसेर बिदै लोंनो गोसोब्ला आरोना फैनानै नैबे जोंनि नोलोबारियाव लोंफैनो हासिगोन बेलेगाव थांनांगौ जेबो खोथा गैला आरोखि बेखौनो ससे भिडिअ लाना फैबाय दे आं नोंथांमोननि सिगाङाव जुदि नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा मिथियाखैबा नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनखौबो आङो मिथिनानै लानो थाखाय खावलायबाय आरो सानफ्रोमबो मोनलोंबाय थासिन होननानै आं जेनेबा मिजिंथिबाय आरोखि